Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। बेसेबा गोबावनि उनाव आङो दिनैहायसो मोनसे ब्लग लाना फैलायबाय। माने जोंहा दिनैहाय ओंखाम गोरलै होगोन नालाय सानसे सिगाङावहाय नै जा मोनायावनो रेडि खालामनानै दोनखाबाय। नै सबाय हुख्रेमदों, आइया माखासे हुख्रेमखांबायमोन आरो एवनानै, ओमफ्राय आंबो हुख्रेमनायदों होननानै आंबो हुख्रेमबाय आरो माखासे। एक्चुअली जोंना जाथाया माइ फबसिन जानानै माइ दोनसिन जानानै दं आरो जाथाया, ओंखायनो बिदि खस्थ' मस्थ' बथलजोंनो खामफ्लायाव हुख्रेमबाय आरो बारा बुरजा गैखालामोन आरो एसेल'खासोमोन, ओमफ्राय आं बेखौ हुख्रेमबाय। ओमफ्राय नेक्स्ट मर्निंआवहाय जोंहा फुजा आरि जोबखांबाय, फुजा होखांबायमोन। ओमफ्राय जानाय लोंनायनि तैयारि खालामगासिनो आरो बयबो। ओंखामनि थाखाय हानाय संनाय गासिबो रेडि खालामग्रोजोबनांगौ नालाय बयबो रेडि खालामगासिनोमोन। ओमफ्राय क्रिसिया खेबसे फुङाव उन्दुखांबायमोन आरो आङो फुथुखांबायमोन। ओमफ्राय बिसिनायाथ' थाया नालाय बियो खुनुरुखुम दसेल' थासाबबाय आरो, ओमफ्राय बेयावनो दसे थानायावनो आङो फोथा आरि फुननानै देलायहोनानै दोनबाय। ओरैनोथ' आं बांसिन फुनानै होआनो, थुजायानो बेयो। ओमफ्राय नैबेयावहाय ना आरि बाजारनिफ्राय लाना फैबाय बाबाया। ओमफ्राय नैबे लाब्रा जागोन आरो बेयो, आलु लेमनानै दोनबाय। ओमफ्राय मैथ्रुजों संगोन आरो मैथ्रु आलु, ओमफ्राय बुट खासा बुट ना मा होनो, बेजों खेबसेनो लाब्रा संगोन आरो। ओमफ्राय नैबेबो अमा बेदराबो सफैखाबाय। ओमफ्राय बारा बुरजा नङा आरो, माने ओरैनो फिसासो नालाय, ओरैनो न'नि खाथिनि ज' जालायगोन आरो। ओमफ्राय बैयावहाय फुजा होनायनि ओमफ्राय दाउ बयलार सावगासिनोमोन आरो बिबौमोना, बाबामोना। नैबेयावहाय संगोन आरो, नै इसिङाव संगोन बुरजा ओंख्रिफोरखौ, माखासेखौ न' सिङाव संगोन जेनेबा मोनफा मोननै, ओमफ्राय बेयावबो माखासे बुरजा बे अमा बेदरफोरखौ संगोन आरो। ओमफ्राय नैबेयावहाय आइया बिखुनजो जानाय अमा बेदरखौ सुबाय, आराम गामलायाव होसनग्रोनानै सुबाय आरो, बिदिबा माने आराम जायोना, खेबसे आराम स्र' बिदि होसननानै सुबा उनाव खेबसे लुस्रुबानो जाबाय आरो। होनाबा अमा बेदराबो गुफुर आराम नुलायो साफा स्र'नो, बिदिनिखायनो बिदि खेबसेनो होसननानै सुबाय। अमा बेदरा खय केजिमोनथाय आं सोङाखै आरो बेसे बुरजामोन, खय केजिमोन, बारा बुरजा नङामोन आरो, जायखिजाया ओरैनो फिसासो नालाय। दाना गोदोनि बायदि बांद्राय हुर मानसि जालाना, बयबो गावबागाव न'खरावनो होखाजोबनाय नालाय, ओंखायनो दाना बयबो एसे थेबैनो बिदि सोलिसै आरो। गोदोनासो ओंखाम गोरलै होनबाथाय एखे गामि हलायनो माने साखाथि फाखाथिनि गासै खोनाबानो फैलायजोबोमोन आरो। ओमफ्राय दाना बिदि नंलाना गोदोनि बायदि। ओमफ्राय नै आइया अमा बेदरखौ सुबाय, अमा बेदरखौनो फार्स्ट संग्रोसिगोन आरो, बेहा रेडि जाग्रोबाय नालाय। ओमफ्राय ओरैनोथ' दाउआ बिगुर आरि खुगासिनो बिबौमोना, संथ'वाखै, रेडि जाथ'वाखै। ओमफ्राय बेखौ गोदाखांबासो ओमफ्राय बेफोरखौ संनोसैलाय आरो। एक्सुवेलि सबायजों दाउ बयलारजों संगोन। ओमफ्राय नैबे माखासे ना बेखौ फाजा बानायसिगोन खोमा आरो। ओमफ्राय सावखांनानै लाबोखांबाय बिब'मोना, ओमफ्राय बाबामोना आरो बिहाव जानाय आफा, ओमफ्राय जोंनि बाबा दाउ बयलार मासेमोन आरो। ओमफ्राय बै फिसाया फुजा होनायनि फारौ, ओमफ्राय दाउसा आलदा गोदासिगोन आरो। बेखौथ' लगायजाया नालाय, फुजा होनायखौ सोरबा मोनजायो सोरबा मोनजायाना। ओमफ्राय नै अमा बेदरा संबायानो, कुकमेनाबो जाहैबाय क्रिसानि बाबा। क्रिसानि बाबाया एवग्रोबाय आरो अमा बेदरखौ फार्स्टआवहायनो। ओमफ्राय बेखौ संखांनानैसो ओमफ्राय सबायखौ संसै आरो। रेड चिल्ली पाउदार लाबोनो रोङाखैमोन आरो, ओमफ्राय कालार रेड चिल्ली पाउदार होबाथ' बेलेग जायोना, ओरैनोथ' बानलु गोरान सेरदोंमोन सेरनाया, ओमफ्राय होमबाबो बांद्राय साइज जायाखै आरो नुनायाव। नै सबायखौ आङो फार्स्टआवहाय गेसाव रुनानै दोनदों आरो, गेसाव खननैसो सिटि मारिनानै दोनबाय। ओमफ्राय उनाव नैबे आराम साराय गिदिराव मालाय आइया ग्लब गोदौ होनानै संबाय आरो। जा गोथाव जादोंमोननो सबाय ओंख्रिया, बयबो बुंदों। आङो ओमफ्राय जानो लुबैनानै थाबाय आरो, जि नायनानै जि गोथाव नुदोंमोन। गुजुनाय गगा मोननायानो हामनो रोंला, ओंखायनो गैया जोंहा मोनजायासै। ओमफ्राय नै गासिबो रेडि जाजोब्बायानो होनजाबाय, मोनजोब्बायानो। आङो दिन्थिनोसै नोंथांमोननो मा मोनखो। नैबे जाहैबाय अमा बेदर, बेखौथ' दहायनो नुखांखाबाय फार्स्टआवहायनो संनाय। ओमफ्रायो नेक्स्टआव मोनदों सबायजों दाउजों। नायलाय जा साइज नुखादों सबाय ओंख्रिखौ, र' एसे एरनायनानै देखायनोसै आं नोंथांमोननोबो। आंहा एरनायनानै आरो बांसिन लुगैबावबाय जानो। गुजुनाय गगा मोननायानो हामनो रोंलाबा, ओंखायनो मोनजाला। नै जा साइज जाखादों आराम लाथा लाथानो। आइ सबाय ओंख्रि संनाय होनबाथाय आङो
आंनि फेभरेटखा आङो जा गोथाव मोनखायो आइ संदोंमोन आरो बेखौ सबाइ ओंख्रिखौ ओमफ्राय बिनि उनाव नैबे जाहैबाय बे मोनसेया लाब्रा आरो मैथ्रु आलु ओमफ्राय बुद लाब्रा संनाय आरो बेबो बिराद गोथाव जादों आंबो एसे जानो नायदोंमोन आरो माने मैथ्रुआ मोनफ्राम जानायमोन आरो ओमफ्राय गोदै जा गोथाव जादों जोगोनार लाब्रा बायदि ओमफ्राय नैबेयावहाय आरो मोनसे ओंख्रि संबावगासिनो बे जाबाय माने सबायाव होनाय दाउ बयलारा बेनि आग्लायनायखौ आलुजों एसे एवबाय आरो ने खावसेखौ सबायाव होबाय ओमफ्राय खावसेखौ आलुजों एसे एवबाय मा होनो ओंखामजों एसे दरनै होनो होननानै आरो ओमफ्राय बेयो ओंखामबो जानबायमोन ओमफ्राय नैबेयावहाय ना भाजाखौ एवगासिनो नै सबाय मोनखांनानै बेयाव ना भाजाखौ एवबाय आरो नै मोनबायानो होनजाबाय बेबो जोब्बायानो गैला बे लास्ट एवनायमोन आरो थ' बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम चेनेलाव गोदानै फैनोबा साबस्क्राइब खालाम बाय बाय